파이트의 좀 아트라무라 뭐 진이 어러 파이 못하거든요. 어른 누구이 못하게 아니 카블레 캐노 감가 땀내 이제 저라가 샤왕 실내에 접어 파이트로 엄태 하스 비싸듯이 엄태 작은 어떤 디니 어러 가샤 가린 거 파이 아니 먹걸리 먹듯이 그라이나 디니 농니 부스 간거 제안 꼭 사이동고 저라가 샤어 소모이 아니냐고 실내 एक पॉलिसी सेवन के स्कूल प्लाई को तुम दिनी जाने लोगी ताकुक समचंगनाय आपरो आनि सिपाही मै बर गोबां मा दिनै आर्मी ड्रेस सुमै एलएमजी आरपीजी बिजाब दंमोन दिनै डेमोक्रेटिक लामायाव फायो जों र दफानि बागै सामु थांनायनि बागै सामु खालायो बेखाय दिनै अ गारिंगो आसुफ्रु मुइतुमानो जों जरा काइसाव थानसा खायै माइखलाय काइसा खायै हासोकनि दैसा दैखेरेंनि खांग्राय आथौरङै गदक जालायनो मेखन रुबै जों मुया फायै आवनबो जालायनो आइबनो आगिनि लाइबुमानै कगनो लांमा तंसागला पगै माया आइबनो जों आबनो ताया करे काबु डेमोक्रेटिक लामा फैयो दिनै बुबाग्रानि दै थांबाय हा ताइ दफाना मथांना काबु दिनै लांमा सबक फायो आं खाख्लायो जों थिनांगौबो जोंनि हा दखाना हामजागि दंखाय जों लांमा दंसाखैनो जों सबक फायखानाय दिनैनि साल' अ बलंनि टक रंनि खरां गोबां माखानावै आगिनि खमनो लायखेनो मुसलमान जरा काइसावो जों देखेनो नगनो खंखरै हासो बलंबो बुरि बुरि अ हा अ दखान जिराव खममोन गोबां मानसिया रक थैजा बरनो तिनि अ गारि मासुरि गोबां मानसिया जेल साखा दाबो जेल बिसिङाव दंखौ बरनो तिनि साला मान दान जागाय हा दखाना हामजानाय दं दाबो बो लेखाफोरा गैफानांगौ लेखाफोरा गोनां बर दाबो सबा खाय दं बर जतन बुवाफोरा रोगि दं तिनिबो हा दखाना हामजानाय तिनिनि साल आं लायखेनो अ बलं दंनो नुगै लायखे बरमा माया नांगौ दिनै खासिं माथां आगिनि गग्रमा दिनै दावैसो मुसलमान आं जतन नखयनाय हा दफानि बागै जों बुबागोराबै न खान्थो थांगो डेमोक्रेटिक लामाते जों जमा माखायसिनाय दिनैनि बागै आसाक नंसिखौ जतन खालामबाय